आं दाउ बेदर संनो हेलौ लोगोफोर दिनै आं दाउ बेदर संनायखौ देखायनो हालदै लागायबाय सामब्राम होबाय फानलु गोरान एसे होबाय फानलु गोरान होबाय संख्रि एसे होनोसै दानिया लागायनानै दाना दसे खोबहाबना दोनथ'नोसै बेनि उनाव थाव होनोसै थावा दुंबाय दाना थावा दुंबाय बानलु थाइब्रैसो होबावबाय आं दानिया दाउ बेदरखौ होसननोसै दानिया खोबहाबथ'नोसै दानिया दाउ बेदरा फ्राम जानोसै दानिया हाइजें सामब्राम गुफुर होनोसै जिरा होनोसै जिरा होबाय एसे फ्राम खालामबावनोसै खोबहाबबावनोसै दानिया दै होनानै रानफिनबाय बेनिफ्राय दै होफिनसै दानिया दै एसे होनानै फोमोनग्रोनोसै दानिया दै होनोसै दानिया दै होनोसै दानिया दै होफिनबाय खालामनानै थिगसे गोदौ होनोसै दानिया गरम मस्ला एसे होनोसै एसे खोबहाबबावनोसै दानिया फ्राम जानोसै दुन्दिया होनोसै दाना दुन्दिया होनानै बोखांनानै खांसै दसे खोबहाबबावनोसै दाउ बेदरालाय बरिया गोथाव जासिगोन टेस्टि गोथाव मोनदों नुवाखै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बरिया टेस्टि नुबाय दाउ बेदरखौ बरिया टेस्टि नुबाय दाउ बेदरखौ लोगोफोर गोथाव मोनदोंना नुवाखै